ब्रा जोंलाय माथो मोनबावनोब्रा खाथि खालायावबो कम्पानि गैया फौजिखौनो खारनानै जानोसै नामा फौजि औ दासो बैसो बारनानै फौजि साख्रि नागिरदों नोङो दाद फाग्ला मेल्ला डुप्लिकेट सार्टिफिकेट बख' फौजि खारनानै मालाय माहाजोन जागासिनो दं मोजांखौनो बुंदों नोङो फौजि साख्रि लायै लायै 14-15 बैसोनि हिनजावफोरखौ हाबा खालाय बेफोरनि हिनजावफ्रा मा जादों मिथिगौ नोङो बेफोर गासिबो मैगं थाइगं हाइब्रिद होनायजों जानायसो खुनु सिन्था खालामनाङा फाग्लाथार खियाथां बबे मैगं थाइगं हिनजावाबो हाइब्रिद बिदि मैगं थाइगंआव बिदि मुलि होनायसो खोथा बुंबावबाय नोङो फाग्ला बे जोंना दुनुआ मा जानो नागिरदों मा जानो नागिरदोंमोनलाय नै गाबोननो हाबासैनो ए आच्छा नंगौ नामा मा नंगौ नामा गामिनि मानसिया दाबो मिथिया नोङो आं न'आव थायाखैमोन दासान्दि हेद फाग्लासो जागोनलै नोंजों बिनि हाबायाव जों मा खालामनांगौ मिथिगौ हिनजाव जालाय हौवा जालाय आरो बागुरुम्बा ना मा जाखो ओरैबादि जोखावनानै बेम पार्टिखौनो जेनहोगोन जोङो आच्छा आं दंसै बेहाय आं मा फर्मुला बाहायनांगौ दंसै नैबे जेलायाबो हायो मोसानायखौ खिन्थु हा नैबे जेलायाबो हायो मा होनदों नैबे जेलायाबो हायो मोसानायखौ ए होनबाथ' साबद्रायबायसो हाथासुनिबालाय माथो बियो जोंनिनो आद्दा जागोन औ थिगैनो दं होनबाथ' जोंनो बे गामिनि जों बिनिनो लोगो हा जोंलाय बहाथो मा जोंनि गोसोबादि आं बुंथला र' मोसानांगौ जाहैबाय नै बे जादिसो मावनांगौबा फान्थाव गैलाया आंनाबो आदैफ्रा मोजां मावजोबो आथिं आखाइफ्रा आंना बिदि सोरनिबा बेम पार्टि दामनाय माबा दामनाय खोनाब्लानो मोदोमा मावखायो ओरैबादि जांख्रिखायो आं बांग्रि मावनाय बादि बिसास खालायगोन खालामनायाथ' गाबोनसो मिथिसिगोन मादै रसाथ'लाय